खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव UPPL दोलोनि फिन आरोबाव मोनसे गेदेर खहा। UPPL दोलोनि बिजनी सबायझार बियाबनि बारग' MCLA गुनेश्वर गयारिया BPF दोलोआव जयनिं जाबाय। बिजनी जिल्ला BPF दोलोनि बानजायनायाव खुंनाय सुबुं गौमा हाबाफारियाव जयनिं जायो गुनेश्वर गयारिया। थारैनो UPPL पार्टीनि गाहाय दैदेनगिरि एबा UPPL नि गाहाय आफादगिरि आरो BTC नि बारग' चिफ प्रमद बर'आ MP नि मासियाव जायगा मोनमारोब्ला UPPL पार्टीया मा जागोन? UPPL नि गाहाय बिबानाव थानानै सोर सासे दैदेनगिरिया हाबा मावगोन एबा UPPL खौ दैदेनगोन? बेफोर सोंलुआ रायजो राजाफोरनि गेजेराव फैदों। जोबथारनायाव रायजो सभा बिसायख'थिनि थाखाय UPPL नि बिजाथि महरै दिनै नमिनेशन बिलाइ गथायबाय BTC नि बारग' CM प्रमद बर' बिथाङा। नमिनेशन बिलाइ गथायनाय समाव बिथांजों लोगोसे थाफायो एबा सावगारि सेबखांफायो गोबां NDA नि माखासे गागि दैदेनगिरिफ्रा। मोनसे दुखुनि खौरां, जुलि जाखानाय कनिका नार्जारिया 1 दान सिगांनिफ्रायनो गोमानानै दं। मख'जाथावदि बर' समाजाव आथिखालाव हाबा जाखानाय, फिसाय गोनां, नखर गोनां आरो गथ' गथाय गोनांखा बर' आइजोआ गोमानाय जाथायफोरा गोदान बाथ्रा नङा। बेबायदिनो फिन आरोबाव हाबा जाखानाय फिसाय गोनांखा आइजोआ गोमादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर खाग्राबारि गामिनि थागिबि हंला नार्जारिनि बिहामजो एबा अमृतसर नार्जारिनि बिसि कनिका नार्जारिया थांनाय फेब्रुवारि दाननि 12 अक्ट' खालारखालि न'निफ्राय ओंखारलांनानै दिनैसिम नखरसिम फैफिनाखै। दा बेनिखायनो गोमानानै थानाय कनिका नार्जारिखौ सोरबाफोर नुबाय बायोब्ला एबा सोरनावबाफोर दंहैयोब्ला नखरनिसिम फोरमायहरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा 7636987842 जानबुं नम्बराव खिन्थाहरनो खावलायदों एबा खौरां हरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। सुख्लाय सेरफाङाव दिनै गोबां रांनि टेन्डारजों जौगानायनि खामानि मावनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। नावखाटानि सुख्लाय सेरफाङाव BTC नि EM गणेश कछारिया जल मिशन बिफाननि दै जगायनायनि राहा खालामनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। गासै 4 कौटि 10 लाख रांजों लुजानो गोनां हाबाफारिखौ बेखेवनानै होदों दिनै मावफुं सोद्रोमा गणेश कछारि बिथाङा। बेराफारसेथिं उत्तर बेतना जौसिन फरायसालिनि ओंखाम संग्रा न', साइकेल दोनग्रा न' लुफुंनो थाखाय 50 लाख रांनि आसनिखौबो बेखेवनानै होयो मावफुं सोद्रोमा गणेश कछारिया। आसाम सोरखारनि जनजाति उन्नयन बिफाननि आसनिनि दारै मोनफुंनो हानाय आसनिफोरखौबो मावफुंनानै होयो BTC नि दै मिशन बिफाननि मावफुं सोद्रोमा गणेश कछारि बिथाङा। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे BTC नि चिरां जिल्ला आरो बाक्सा जिल्लायाव गोदानै जिल्ला बेंगिरि थिसनदों। SS गुकुल चन्द्र ब्रह्मखौ चिरां जिल्लानि रायजो एबा जिल्ला बेंगिरि महरै थिसनबाय आरो SS धीराज चौधखौ बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि बिबानखौ होनाय जाबाय। गोबां समफोरावनो बारग' NDBफोरा गुबुन गुबुन दोलोआव जगदान जाफैनाय एबा जयनिं जानायफोरखौ नुनो मोनबोबाय थादों। बेबायदिनो आरोबाव माखासे बारग' NDBफोरा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोआव हाबबाय। 10 नं देबोरगाव BTC बियाबनि सिङाव थानाय हल्टु गावआव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बारग' NDBफोरा BPF दोलोआव जयनिं जादों। गोदानै जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों बारग' मन्त्रि प्रमेला रानी ब्रह्म बिथांजोआ। एबसुनि आफादगिरि एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि मोनसे गोनांथार फेसबुक पस्ट। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि FRC हानि जेंना सुस्रांनाया जोंनि गुबै एजेन्डा होननानै बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथाङा। माखासे सनितपुर आरो बिश्वनाथनि हानि जेंनाफोरा सुस्रांजाबाय होनना ओरैबायदि लिरना फोरमायनायखौ नुनो मोननाय जादोंदि जेराव दिपेन बर' बिथाङा लिरदों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि FRC हानि जेंना सुस्रांनाया जोंनि गुबै एजेन्डा। जेरैबायदि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बिश्वनाथ जिल्लानि जेंनाया सुस्रांजाबाय, बेबादिनो सनितपुर जिल्लानि आद्रा थानाय हानि जेंनाखौ बिसायख'थिनि सिगां हानायसिम सुस्रांनाया जोंनि मावनांगौ बिबान। बेनि थाखाय आसाम सोरखार, जिल्ला बेंगिरि आरो जायगानि मन्थ्रिखौ नारसिननाय जादों होनना बिथां दिपेन बर'आ फोसावदों एबा लिरदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों फिन आरोबाव मुलुगनां थाखोनि खौरां। इजराइल आरो आमेरिका लोगोसे इराननि गेजेराव सोलिबाय थानाय दावहाया दिनैसिम 6 सान जाबाय। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 25 बोसोराव आमेरिकाया गुबुन हादोरनिफ्राय गाग्लोबजानायजों मोगा-मोगि जानांदोंमोन। नाथाय इरान हादोरा थांनाय 48 घन्टायावनो बांसिनै ड्रन आरो मिसाइलजों गाग्लोबजादों। बेराफारसेथिं आमेरिकानि मोन 9 मिलिटारि बादाखौ फोजोबस्रांनायनि अनगायैबो इराना
साद रौनियाफोरखौ एबा आमेरिकानि साद रौनियाफोरखौ बुथारदों होनना रिपर्टआव फोरमायदों। बेनि अनगायैबो गोबां जोखोम खालामदों आरो गंब्रै फाइटार जेटफोरखौबो फोजोबस्रांदों आरो गल्फ हादोरफ्राव थानाय मोनथाम आमेरिकानि राजथान दै थाग्रा खुलिखौबो फोजोबस्रांदों होनना इराना दाबि दिखांदों। इराना बेबादि गाग्लोबनायनि जाहोनाव आमेरिका सेनेटनि बेरेखा हान्जाया हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पखौ आबुङै दायनिगिरि होननानै बुंदों। गुबुन फारसेथिं ट्राम्पनि राजखान्थि दोलो रिपाब्लिकान पार्टीनि हेफाजाबगिरिफोराबो आमेरिकानि हादोरगिरिखौ बेरेखा खालामनाय नुनो मोननाय जादों। हादोरारि खौरां बिजोंनि बायदिब्ला इजराइलनि गाहाय मन्त्रि नेतन्याहुआ बुङो दि इराननि जौसिन दैदेनगिरि आली कामेनीखौ बुथारखांनायनि उनाव जाय सुबुङा हादोरनि जौसिन दैदेनगिरि जागोन बेखौबो बुथारगोन। बे समावनो 2025 मायथाइयाव इरानाव रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनायनि उनाव नोगोरारिफोरा सोमावसारनो थाखाय लामायाव ओंखारबोनायनि उनाव आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ इराननि खुंथाय खान्थिखौ आबुङै सोलायनो सानदों। गुबुन फारसेथिं इराननि लाइमोन जोलै थामहिनबा इस्लामिक रिभलिउशनारि गार्ड कर्प्सनि दैदेनगिरिफ्रा गाबख्रावदों दि कामेनीखौ बुथारनायनि उनावबो जेबो सावरायनाय जायाखै। मख'नो गोनांदि दिनैसिम इराना गावनि हाइपारसनिक मिसाइलफोरखौ बाहायाखै। इराना बेफोर फोजोबस्रांग्रा मिसाइलफोरखौ बाहायाखैब्लाबो जेरैबादि फिन साजा होदों बेयो आमेरिकानि हादोरगिरिखौ सोमावग्लुंनाय बादि नुनो मोनदों होनना रिपर्टआव बुंदों। नाथाय दा सोंलु बेरखांदों दि उनाव मा जागोन? दा नाटो हादोरफोरा इरान आरो इजराइल आमेरिकानि गेजेराव जानाय बे दावहायाव बाहागो लागोन नामा? आरो जुदि थारैनो बेबादि जायो अब्ला बे दावहाया जोबोद गोलाव जानायल' नङा, थामथि मुलुग दावहानि फारसे दावगानो हागौ। जारिमिननिफ्राय जों मिथिनो मोनबाय दि मुलुग दावहानि जाउनाव बुहुमनां रांखान्थिया जोबोद खहा जादोंमोन, जायनि जाउनाव मुवा बेसाद आरो मुवा बेसादफोरनि बेसेना गोबां बांनो हमदोंमोन। गुबुन फारसेथिं गल्फ निउसनि बारग' सुजुगिरि बबी नागबिरा फोरमायनाय बायदिब्ला इराननि गाग्लोबनायनि उनाव बाहरीन, कुवेत, अमान, कातार, सौदी आरब आरो UAEनि गल्फ हादोरनि दैदेनगिरिफ्रा गाव गावनि हादोराव थानाय आमेरिकानि एयारबेसखौ बोखारनायनि सायाव सावरायनो गोनां जादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।